गिबि गिबियाव खुलुमनाय बावहरग्रोबाय। जोंहा दिनैहाय जोंनि सानजा गफुर दुलाराय बाथौ गौथुम आफादनि 33थि बोसोरारि सावरायमेल दिनै 3 आरो 4 थारिखखौ जों लादों। दिनैहाय गिबि दिनाव दिनैहाय हाबाफारिया जाहैबाय दिनैहाय मोनफ्रोमबो बेखेवनाय हाबाफारि दंमोन, बेखौ दिनै बेखेवदों। लोगोसे गोबां समनिफ्राय नांथाबनानै जों सानजा गफुरा बाथौ गौथुमा गंसे सिबिसालि लुदों। बे लुनायखौ फुरा हाजोबाखैब्लाबो जों सिबिसालि एरियायावहाय जों दिनै गोदानै बाथौ गायसनदों। लोगोसे दिनैनि हाबाफारिया दासिम मोजाङै सोलिगासिनो दं, प्रग्राम मथे थांगासिनो दं। बेनिफ्राय दा दिनैहाय 5टा मोनानि 5 बाजियाव जा थान्दै मेल दं, जोंहा हांख्राय जाखानाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आफादनिनो फोसावदिं बिथाङा दिनै जोंनि थान्दै मेलनि गाहाय आलासि, बिथाङा दा दंफैखायो। लोगोसे गाबोननि प्रग्राम जानाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलावहाय जोंहा हांख्राय जाहरखानाय कन्टेन्ट लाखानाय जोंनिनो दा EM मुस्रि प्रेस मुसाहारि गेदेमा बिथाङा गाबोन बेखेवगिरि हिसाबै फैगोन। लोगोसे गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि मुस्रि सभाराम बसुमतारी बिथाङाबो दा फैगासिनो। बिथाङाबो गाबोन गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोंनि गेवलां मेलाव बाहागो लागोन। लोगोसे थामथियाव जाहैबाय जोंहा फावखुंगुर जोंहा मुस्रि फैला बरगयारी बिथाङाबो जोंजों बेवहाय धोरोमजों लोगोसे माखासे जोंनि मटिभेसन, माखासे खुदियाफोरनि जौगानाय आरो माखासे खुदियाफोरनि जानाखि दानि मडार्न जुगावहाय माबायदि थानांगौ बेनि सोमोन्दै मटिभेसनखौ जोङो हांख्रायनाय जादों। लोगोसे आसा फारिदों जोङो दिनै जेरै हाबाफारि थांदों, जों गाबोनबो थिग बिदिनो हाबाफारिखौ जों मोजाङै फोजोबनो हागोन होननानै जों आसा फारिदों।